जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे हुग्राजुलि गेलेग्रा फोथाराव जे 49थि थान्दै जखनथाइ फोरबो बे फालिनाया साननैनि हाबाफारि लानानै बेवहाय बयबो लैहोर मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों खुंफुंगासिनो दङ। आसा खालामो बे हाबाफारियाव मोजाङै मोजां खुंफुंलांगोन आरो इयुनाव जेनेरेसनफोरनि थाखाय निस्सय बे हाबाफारिया एसेबाबो मदद आरो मददनि गेजेरजों बा बर' हारिफोरनि गेजेराव निस्सय माबायदि थांनानै थानायाव सोलिलांगोन बा सोलिनांगौ बेफोरखौ निस्सय एसेबाबो इनकारेसन एबा इन्सपिरेसन होलांगोन होननानै आं आसा खालामो। हय बेखौथ' बुंनाङा बायदि आं सानो। जेरै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समनिफ्रायनो जेरैबायदि एबसुआ खामानि मावबोगासिनो दं, निस्सय बेखौ बयबो बर' हारियाल' नङा जेसेबांनाखि खामानि मावबोदों बियो निस्सय बर' हारिनि आरो गावनि हारिमु राव थांखि बे एबसुनि थांखियानो एसे आलादा। जायफोरनाखि मोनसे हारिया थांनानै थानो थाखाय राव थुनलाइ जेरैबायदि सिनायथि होयो बेबायदिनो बे राव आरो थुनलाइखौ फोथांनानै लाखिदों होननानै बुङोब्ला एबसुआबो निस्सय सिगांनिफ्रायनो खामानि मावबोगासिनो दङ आरो इयुनावबो मावलांबाय थागोन होननानै बेखौनो आं आसा खालामो। आरो साफ्रोमबो गावनि जेरैबायदि गुन आरो सोलोंथाइनि गेजेरजों जिखुनु एबसुल' नङा साफ्रोमबो बर' हारियानो माने निस्सय बेबायदि गावनि राव आरो हारिमुखौ लाखिगोन होननानै साफ्रोमबो दिनैनि बे हुग्राजुलियाव जानो गोनां बा दिनैनिफ्राय सोलिबाय थानाय बे साननैनि हाबाफारियाव लैहोर फैनानै साफ्रोमबो मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों निस्सय बेखौ मोजाङै मोजां खुंफुंलांगोन होननानै आं आसा खालामो। बेयो आंनि थाखाय मोनसे जारिमिन। आं जोबोद गोजोननाय मोनदों। आं बेबायदि मोनसे गिदिर हाबाफारिनि आङो बेबायदि बेखेवफेरनाय जेबो मोनथ'वाखैमोन आं। बेनिखायनो आं माने बे हाबाफारियाव बेबायदि बेखेवनाय मोनसे बिबान मोननानै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमोन्दै नोंथाङा मा बुङो? बेथ' जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा मुलुगनाङैनो बयबो मिथिगौ। बर' समाजाव गोबां समाजारि होन सोलोंथाइ बिथिं होन गासैबो बिथिङाव नोजोर बोनानै बिथांमोना खामानि मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। आं बेखौनो गोरबो सिंनिफ्राय फोथायो आरो फोथायलांबाय थागोन। नंगौ, गिबि आङो बड'लेण्ड रादाब, इउनाइटेड निउस आरो बड'लेण्ड बुब्लि नोंथांमोननिसिम आङो साबायखर बावग्रोबाय। लोगोसे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनै 49थि बोसोरारि थान्दै जखनथाइ लोगोसे आगु सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय साननैनि हाबाफारि लानानै जोङो बेखौ हुग्राजुलिनि खावब्ला गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थि खालामदों। दा बेनिनो दिनै सेथि सान। बे सेथि सानाव जोङो गाहाय दरखं बेखेवनाय, थान्दै बादा बेखेवनाय, लोगोसे हारिमु दिन्थिफुंनाय दङ जोंहा। बे हारि दिन्थिफुंनाय बेखेवनाय हाबाफारि आलासि जिरायसालि मोनफ्रोमबो जोङो बेखेवनाय हाबाफारिखौ दिनै फुंनि समाव सम बायदि जोङो फोजोबबाय। दा बेजों लोगोसे दा 11:30 मिनिटनिफ्राय थुनलाइयारि बादायनाय दंमोन। बे एसे समा लेट जाबाय, दा जागायसिगोन। दा बे समाव जोङो थुनलाइयारि बादायनायखौ जागायनो आखायाव लागासिनो दं। बे जि जथुम्मानि बिनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै आरो सोर आलासिफोरखौ नोंथांमोना लेंहरनाय जादों? नंगौ, खोब मोनसे गोजोनथाव होननानै बुंनांगोन जे जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खोब गोजोननाय मोनदों जे जोङो जायखौ गाहाय आलासि हिसाबै जोङो हांख्रायनो नागिरदों बिथाङानो जाबाय दिपेन बर', दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि। बेजों लोगोसे जोङो जर'खा आलासि हिसाबै जोङो मोननो हादों
बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथां डिपुटि चिफ मानगोनां गबिन्द बसुमतारी लोगोसे बिटिआरनि इएम हाग्रा बिफाननि रन्जित बसुमतारी बिथांखौबो हांख्रायनाय जादों जर'खा आलासि हिसाबै लोगोसे इएम नीलद स्वर्गियारि बिथां लोगोसे सनितपुर जिल्लानि एडिसि मानगोनां दतिमा बरा जाय बिथाङा एफटि बिथांखौबो जों हांख्रायनाय जादों दा बेजों लोगोसे जोङो दिकेजुलि समस्तिनि मानगोनां मिनिस्टार अशोक सिंहाल लोगोसे सुतिया समस्तिनि मानगोनां एमएलए पद्म हाजरिका जोङो बिथांमोनखौबो हांख्रायनाय जादों बेजों लोगोसे माखासे डिगनिटरिस जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि बायदि बायदि बिथिंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय जादों आच्चा बे मेलाव रायजो राजाफोरखौ नोंथाङा माबायदि बाहागो लाजानायखौ लुबैदों आङो खावलायगोन बेयाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जिहेतु जोङो सनितपुर जिल्लायाव गोबां इसुफोर दङ जाय इसुफोरा दिनैसिम मावफुंजायाखै दिनै जोङो बेखौनो मिजिंथिनानै जोङो थांनाय 21 जानुवारियावनो जोङो जोंनि जिल्लानि नैबे थान्दै जथुमखौ खुंनो गोनांमोन नाथाय कर'ना प्रट'कलनि थाखाय जोङो डिसिआ पारमिसन होयैलाय जोङो डेटखौ पस्टपन खालामनानै दिनैनि डेटखौ जों फिक्स खालामनानै लाफिननाय जादों दा बेयाव जोङो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो खावलायनो सानगोन दा दिनैनि नैबे जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोर 40 थान्दै जख'न्थाइ बेयो खोब जख'न्थाइल' नङा बा बेयो जुथुमाल' नङा बेयाव जोङो गोबां सावरायनो गोनां गोबां मिथिनो गोनां गोबां जोङो जोंनि ओनसोलनि सायाव खामानि मावनो गोनां दं आरो बेखौ लानानै जोङो दिनैनि जानो गोनां डेलिगेट बेयाव जोङो खोब मोनसे गुरुत्वपूर्ण हिसाबै जोङो सावरायनाय लागोन आरो जों माखासे थांखिफोर लागोन जेरावनोखि जोङो बिटिआर एकर्डनि 3.1 दफा बायदि दिनैसिम जोङो सनितपुरनि बिटिआरआव हाबनो मोनाखै एबा जों दासिमबो सोसनजायाखै जाय दफायाव दिनै 6 मासनि उनाव सनितपुर आरो बिश्वनाथआ कमिसननि गेजेरजों बिटिआरआव हाबनो गोनांमोन नाथाय बियो दिनै 2 बोसोर बारलांबाय नाथाय दिनैसिमबो जोङो बिटिआरनि बाहेरायाव थानो गोनां जादों दा बेफोरनि सायाव जोङो दहम जोङो सावरायनांगौ समफ्राव जों सावरायगासिनो दं नाथाय बिनि सलिउसना दिनैसिम जायाखै दा बेखौ लानानै जोङो डेलिगेटआव दिनै मोनसे गोख्रों रिजलिउसन लागोन आरो जोंनि जिल्लानि जि मोनसे रिजलिउसन बे रिजलिउसनखौ जोङो फैगौ 3, 4, 5 मार्चआव जि जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे थान्दै जथुम जागोन जों बेयाव जोंनि रिजलिउसनखौ जोङो बेयाव फोसावनाय जागोन गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन